गिबियाव आफा इसोर फोरबो जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनदों। नैथियाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव दिनै आरोबाव खनसेबाव बरायनानै लाबाय। दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्र'आव नायनाय लोगो लोगो एसेबाबो हमदांनो हादों जानांगौ। जोङो आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों बाइबेल शास्त्र लानानै जोङो माखासे खोथा सावरायबोबाय थादों। बेबायदिनो नोरोगनि खोथा सोरगोनि खोथा जोङो सावरायबोबाय थादों। जायखौ जोङो सरासनस्रायै सावरायबोबाय थानाय नोरोग होननानै बुंनाय बाइबेल शास्त्रआ जोंनो खोन्थानाय नोरोग एबा हेल फायार। गोथार बाइबेलनि स्क्रिप्चारा खिन्थानाय बादिब्ला नोरोग एबा हेल फायारा नै बेबायदि जागोन जिखौ नोंथांमोना नुबाय। गोथार बाइबेलाव नुजाहोजानाय बिजाबनि 20:15 सिरियाव बेबायदि बुंदों। आरो सोरबा गोथांनि बिजाबाव लिरजानाय मोनजायाखैब्ला बियो अरनि सागोराव गारसोमजाबाय। जोंनि मुङा इसोरजों गोथांनि बिजाबाव लिरजानाया जोबोद गोनांथि दङ। जोङो गोथांनि बिजाबाव लिरजायोब्लासो बे गोमोरनो रोङै नोरोगनि हेलफायारनिफ्राय जोबनो गैयै अरनिफ्राय बासायजानायखौ मोननो हागोन। बासायजानायखौ सोरनि दारै मोननो हायो? बाइबेलाव बेखौ रोखायै लिरनाय दङ। जायफोरहा आइबि गस्पेल मिनिस्ट्रि चेनेलखौ सिगांनिफ्रायनो नायबोगासिनो दङ बिथांमोना बिनि फिननायखौ मोनखाबाय। अब्ला दे जोङो नोरोगा माबायदि आरो बेखौ खनसे नायबावदिनि। आं सानो रावबो बे जायगायाव थांनो लुबैखानाय नङा। बिनिखायनो थांना थानाय समावनो बिनिफ्राय बारग'नायनि राहा लामाखौ जों साफ्रोमबो सुबुं माहारिफोरा नागिरनो नांगोन। बाइबेल स्क्रिप्चारा जोंनो रोखायै खिन्थायो बिफा इसोरनिसिम सौहैनायनि लामाया जिसु ख्रीष्टखौ फोथायनाया। गोथार बाइबेलाव ज'हननि 3 आयदा 16 पदआवबो जों बेखौ रोखायै मिथिनो हायो। गोथार बाइबेलाव ज'हननि 14 आयदा 6 पदआवबो जों बेखौ रोखायै मोननो हायो जे बिनिफ्राय बारग'नांगौब्ला नोंथाङा इसोरनिसिम सौहैथारनांगोन। नोंथां आरो आङो जोङो इसोरनि नंथारगौ लामाखौ मोनाखैब्ला जोङो इसोरनिसिम मोनहैनाय नङा। जेब्ला नोंथां आरो जोङो इसोरनिसिम मोनहैयासै अब्ला जोङो बे जोंबाय थानाय अरखौ नोरोगखौ जोङो आवग्रिखाबाय। आरो बे अरा अरायनि थाखाय गोमोरनो रोङै अर, जेखौ आङो नोंथांमोननो फोरमायबोगासिनो दङ। गासैखौबो आं नोंथांमोननो बाइबेल स्क्रिप्चारनिफ्रायसो फोरमायबोदों। आंनि गोसोजों बानायनानै आङो बुङाखै। गासैबो बाइबेल शास्त्रनिफ्रायसो मोननायखौसो आं नोंथांमोननो फोरमायदों। जों बयखौबो इसोरा बोर होथोंसै। आमेन।